हेल' लोगोफोर आंनि केबि ब्लग चेनेल बयखौ बरायबाय जोंहा नै ना जांसि होनाया ना बारलि मोनदों आरो ना माब्रैजों सेरसेनिया एसे बारगोन खोमालै लोगोफोरनो देखायनो नायलां दे लोगोफोर नैबेहाय मानै गोदाखांबाय आरो ना माने मासे ओमफ्राय नै मासे गोदागासिनो माब्रै गासै ओरै नायगासिनो दं ओरै रानगासिनो साब्रै आरो जायाखैदां ना फिसा फिसाखौ रानदों आरो साब्रै आरो बाहाग नैबे नाथुर नैबे नै दारिमिना नाथार साला ओमफ्राय सबायजों जानोसै बेटाखौ खुन्दुं बख'वाखै खुन्दुं बख'बानो जायो खुन्दुङा बख'नांगोनथ' आं सायसै जायो नोंहालाय नोंहा जायो सोर जागोन सनजाया सोर जागोन नोङो नोंस्रा माजों जागोन माजों जागोन ए नोंस्राबो सबायजों जागोन नोंहालाय नोंहा सोर जागोन नोंहा फानफिसाखो बाय ए जिखुनु जाया बोयो फांथाम जाबाय फानसिनांगौमोन ना होमबा अन्थाइखौ एसे रानना जायोमोन ना एसे राखादों नैबे खाखोर बेखौ खर माथाजों नैबे बारलि माथाजों बेजों एवनोसै बारलि माब्रैजों सेरसेनि बारा जागोन सबायजों जासै लोगोफोर सबायजों बारलिजों सबायजों ना फिसा फिसाखौ फोरानजोबसै जायगासिनो गिदिरा खुन्दुं थालायलायो आरो खुन्दुं नुवाखै बे खुन्दुङा बेमारा बेनो आथिं साहोग्रा आखाइ साहोग्रा बेवहायनो बेमार सिखारो होननानै सोरबा जाया बेनिफ्रा रोदा बेबायदि बेमार होखाङोनो साब्रैना जाबायना साथामखौ रायलाय हरजाला दे जाबाय मासे मानैल'खौलाय खेवालि जे मोना गैयाबा अजिन्थ मालायफोरजों लोगो लाबोना मालायफोरजों लोब्बा लानो नाङालै मालायफोरजों जोंहा समान राननांगौ होनबा जोंनो बिबानो हरबायब्रा बुरजा हरो होननाय साबाय जोंहा नाम थाबाय मालायबो नङाना बियो रोंखाया बियो आंथ' गोदों गोबां होखायामोन हारसिं माबा बांद्राय गोदों गोबां मानसिजों गोदों जाबाय मानसि सोलाबलाया नालाय बेबायदि जायो जेबो गाजां होबाय जाय होजोबगोर माबा होग्रोग्रा नों जाना जाया बारलिखौ नों जाना जाया जायो बिसुरा जागोन बुरजा जागोन बे सोलाबा जालायलायनोसै ओमफ्राय फार्स्टआव ना होनायाव होनाय जेनेबा जानानै सेकेन्ड बाराव जाफानो लुबैसै दिंसि दाननायाव बेसे खस्थ' रोगानांगौ होमबा रोगायो खस्थ' मोनो होमबा बिफां दानफायनानै